गुबै बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव सावरायनो थांनायनि सिगां सिगां जोंहा मस्ट कमेडियान एक्टर बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मेन्देला ब्रह्म बिथां सारनि जिबायदि मोनसे पस्ट होनाय बाथ्रा ना, गाब आरो बिगुर बा बिगुर आरो गाब, लोगोसे धोनि आरो गोरिबनि गेजेराव दारुजु। आरो लोगोसे नोंथांमोना बे पस्टखौ फरायलांदो, आं फरायजोबलिया। दा बे बिथांनि नैबे मोनसे पस्टआवहाय गोबांथार बाथ्रा हाबनानै दङ, गोबांथार ओंथि हाबनानै दङ। जायफोरा मोजाङै नैबे सेन्टेन्सखौ फरायनानै, सोदोबफोरखौ फरायनानै बुजिगोन, अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि बुजिनाय बायदियै कमेन्ट खालामहरलाय। नायनि आङो माने सोर साबेसेनिया माबायदि ओंथि हाबनायखौ नैबे बिथां सारनि पस्ट होनायनि गेजेरजों मोन्दांथि मोनो। मोनसे जोबोद मोजां ओंथि हाबनानै दङ नैबे पस्टनि गेजेरजों, जाहाथे नोंथांमोना मोन्दांथि बायदियै कमेन्ट खालामहर। अब्ला फैदो जायनाखि मेइन सावरायनो लानाय आयदायाव आवगायदिनोसै। आबसुनि गोख्रों दैदेननायावनो जिबायदि दुधनैयाव जानाय मोनसे रेप केस आरो लोगोसे मानसि बुथारनाय, बे जाथायजों सोमोन्दो गोनां जाय दायनिगिरि मेइन कालप्रिट बिथांनि न'खरखौ मैया बुलडजार लगायनानै सिफायनाय नैबे खामानिया, जाथाया सोराङाव फैनाय। दा नैबे बाथ्रानि सायावबो खायफा खायफा जाय दैदेनगिरि बा लोगोसे जाय सोमावसारगिरि बिथांमोननि सायाव माखासे सोंखारिनाय बाथ्रा बुंबावदों। दा मानो बिथांमोननि सायाव बेबायदि बाथ्रा बुंखो बा बुंनो गोनां जादों बिथांमोना, दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव सुंद'यैब्लाबो सावरायगोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांजोब, मानो होनोब्ला जोबजासे नायलाङोब्लासो नोंथांमोनाबो नायनायनि गेजेरजों बुजिगोन आरो लोगोसे कमेन्ट खालामनोबो मोजां जागोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ जोबजासे नायलां आरो लोगोसे नोंथांमोननि जेनाखि मोन्दांथि, बे मोन्दांथिखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। दा बाथ्राया जाहैबाय, नोंथांमोना खोब बयबो मोनथिखासिगौ जे दुधनैयाव जानाय मोनसे रेप केस आरो लोगोसे मानसि बुथारनाय, बे जाथाया सारा आसाम नाङैनो जोंनि बर'फोरनि गासै सुबुंफोरनियाव मोनसे गिनाय बा दुखु सोमजिहोदों बे जाथायनि सायावहाय। दा बेबायदि थासारिखौ रैखाथि होनो थाखाय बा दायनिगिरिखौ साजा होनो थाखायनो आबसुआ जे जाजेननाय खामानि, बेबायदि मेइन कालप्रिटखौ साजा होनो थाखायनो जे बे जाथाया जाजेननायनिफ्रायनो मोनसे गोख्रों सोमावसारनाय लाबोबाय थादोंमोन। मेइन सोमावसारगिरि महरै लानानै आबसुजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादफोरा जयै लोगो नांनानै दा नैबे थासारियाव फैयै फैयै देरमाससो जानानै जाय आसाम सरकारा बेनि सायाव जेबो एक्सन बा राहा लायाखैमोन दायनिगिरिखौ साजा होनांगौनि फारसे। दा फैयै फैयै देरमाससो जाबाय, जेबो आखायाव लायाखिसै। दा बेनि उनाव जेबो सरकारा जोंनि बर' ट्राइबेल हारिनि सायाव जेबो नायसनथारिखाय जाय आबसुनि दैदेननायाव माहारियारि आफाद गोबां हेफाजाब होलायनायनि गेजेरजों क'क्राझाराव मोनसे गिदिरथार सोमावसारनाय बा खुद्रिखांनाय साननै हाबाफारि लादोंमोन 28, 29 जुन खालार खालि। दा 28 जुनाव मोनसे गोख्रों सोमावसारबाय, बेवहाय सरकारा अब्लाबो मोनथियै बायदि थाबावबाय। दा 29 जुनावहाय आरोबाव जरदारै गोख्रोङै सोमावसारबाय, बेवहाय आसाम सरकारा एसे सिरि मोनबाय। जाउनावहाय दैदेनगिरिफोरनि बेबायदि गोबांथार सोमावसारनायनि गेजेरजोंहाय बा दाबि खालामनाय, डिमान्ड खालामनाय हिसाबै 28आव सोमावसारजेननायनि गेजेरजों आरो 29आव मोनसे गिदिर सोमावसारबावबाय। दा बेनि जाउनावहाय आसाम सरकारनि जाय सासे मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङाहाय बै दुधनैनि जायबायदि जाथाय रेप केस आरो लोगोसे मानसि बुथारनाय, बै जाथायनि जानाय न'खरसिम थांनानै खौरां लाहैनानै खबर लाहैनानै जि मोनसे बाथ्रा होदोंमोन, दायनिगिरि जाय मेइन कालप्रिटखौ साजा होनांगौनि मोनसे बाथ्रा फोसावबोनाय लोगो लोगो बिनि अखानायै जोङो नुनो मोनबाय जाय बै दनालि बेनि सायावहाय मोनसे जायनाखि न'खर, बे न'खरखौ बुलडजार लगायनानै सिफायनाय बे जाथायखौ जोङो भिडिअ क्लिपनि गेजेरजोंबो गोबां खौरां गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। दायो आंनि सावरायनो लानाय मेन बाथ्राया नैबेसो। दा नैबेबायदि सोमावसारनायनि गेजेरजों बै न'खरखौ जिबायदि मोनसे सिफायनो हानाय गोहो जानानै फैदों आरो लोगोसे बिथांखौ जिउनि साजा होनांगौबो मोनसे दाबि दैखांदों, बे मोनसे आद्रा दंबावो। दा बेसेखिनि खामानि मावनो हानायाव आबसुनि दैदेननायावहाय नाथाय खायफा खायफा सुबुंखौ माने आं नुनो मोनदों जे बेवहाय गासैखौबो बुंनो थाङा, माने बेबादिनो ससियेल मिडियाफोराव पस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै फेसबुकफोरावहाय माने आबसुआनो बै समावहाय बिजेपि सरकारखौ हेफाजाब होदोंमोन, नाथाय मानो दायो नायसनजाथाराखिसै सोमावसारनायनि गेजेरजोंब्लाबो, बेयो मोनसे नाटकसो नामा, नैबेबायदि बाथ्रा बुंनो थांदों खायफा खायफाया। नाथाय आं सानो जे नैबे जाथायनि सायावहाय। राजखान्थिनि गाब फुनदेराब्ला मोजां जागौ नामा होननानै आं सानो। मानो होनोब्ला नोंथांमोना थांनाय समावहाय जिबायदि आबसुआ सोरबा राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होदों होआखै आं बेखौ बुंनो थाङा। बेवहाय नोंथांमोना राजखान्थि बेक्तिगत हिसाबै सोंखारिनो हानाय बा माबा मोनसे सोरबा दैदेनगिरिखौ बुंनाय बे नोंसोरनि आलादा मेटार, आं बेवहाय हाबसननानै बाथ्रा बुंनो थाङा। नाथाय नैबे जि मोनसे जाथाय रेप केस आरो लोगोसे मानसि बुथारनाय, बेवहायथ' बै न'खरा मोनसे बर' हारि हिसाबै जोंनि बर' जाथि हिसाबै जास्टिसखौ मोननांगोन ना, जाय बैबायदि राजखान्थिनि गाब फुनदेरनानै सोमावसारगिरिफोरखौ दुरबल खालामनो साननाय बिथिङावहाय अब्ला बिथांमोना नैबे न'खरनि जायबायदि गिख्रंथाव जाथाय जानानै थांबाय बेवहाय जास्टिस मोननायखौ जाय बैबायदि पस्ट खालामनानै लिरग्रा सोंखारिग्रा अब्ला बिथांमोना हेफाजाब गैया नामा? बिथांमोना नैबेबायदि जाथायनि सायावहाय माने एसेबो अन्नाय गैया नामा? जायफोरा जिथु सोमावसारगिरि आबसुआ दिनैनि समाव गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों नैबे जाबायदि न' सिफायनाय जाथायसिम बा बेबायदि बाहागो मोनसे लानायनि गेजेरजोंहाय बेबायदि जाथायखौ खालामहैनो हादों आरो लोगोसे मोनसे जाय दायनिगिरि बेखौ फासि होनाय बा जिउनि जोबथा साजा होनायसिम मोनसे खामानि दंबावो। दा बेखौबो बिथांमोना गोख्रोङै नाजागोन, नारानाथा सरखारखौ नारसिनगोन, बेखौ जोङो नुहरनो मोनो जेबायदि बिथांमोननि मोनसे इनिसियेटिभ लानायनि गेजेरजोंहाय। दा बे बिथिङावहाय आं बुंनो सानो जायफोरा बेबायदि पस्ट खालामबाय माने एसे बुङाब्ला जागौ नामा, बेफोरनि सायावहाय माने बाथ्रा बुंलायोब्ला जिहेथु जाय बुंग्रा नोंनि न'खरावबो नैबेबायदि जाय जिनाहारि लोगोसे गुबुनारिफोरजों मानसि बुथारजानाय नैबेबायदि जाथाया सोमजियोब्ला अब्ला निस्सय नैबे माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोनाबो गसंगोन ना। दा बे समावहाय राजखान्थिनि मेटारा आलदा, नैबेबायदि जाथाय एथ'राब माने साननो गोनां लोगोसे मुगैथाव जाथायावहाय बिथांमोना जे मोनसे दोहौ सोमावसारनाय मोनसे सोमजिखां होनानै दायनिगिरिखौ साजा होनो सिगांबोदों, नाथाय बेवहाय राजखान्थिखौ फुनदेरहरोब्ला एसे गोरोन्थि जागोन। मानो होनोब्ला बे जोंनि बर' हारिनिनो मोनसे खैफोद बा बर' जाथिनिनो मोनसे मा होनो अलखद गोग्लैनाय सम। बेनिखायनो जोङो जाहाथे इयुनाव नैबेबायदिया जाहाथे दाजाथों, नैबे समावनो जिहेथु माहारियारि आफाद हिसाबै बिथांमोना जाजेननाय बा गोबां जाबोगासिनो दङ, अब्लाबो सरकारा आखायाव लानायखौ जोङो फ्राय नुबोनो मोना। नाथाय नैबे समाव जिहेथु बारे बार जाबोनायनि जाउनावहाय गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों सरखारखौ आखायाव लाहोनो हादोङो आरो लोगोसे जोबथा साजाबो होनो थांगासिनो बा होहोनो थांगासिनो दङ। दा नैबेखिनि बाथ्रा। दा अब्ला नोंथांमोना जायफोरा नैबे भिडिअखौ आबुङै नायदों अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बेनि सायावहाय राजखान्थि बाथ्राया आलादा, नैबे जाथाया आलादा। नोंथांमोना जिहेथु राजखान्थि समाव सोरबा सोरखौबा सापर्ट खालामदों, बिथांमोना माहारियारि आफाद हिसाबै बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि बाथ्रा जायफोरा राजखान्थियारि बिथिङै बाथ्रा बुंदों बे मोनसे आलादा मेटार। नाथाय नैबेबायदि बाथ्रायावहाय राजखान्थिखौ फुनदेरनानै बाथ्रा बुंदेरनाया सोमावसारगिरिफोरखौ दुसिनाय सोंखारिनाया मोजां नङा होननानै आंनि मोनदांथिनिफ्राय आं सानो। नोंथांमोना नैबे भिडिअनि सायावहाय आंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि मोनदोंब्ला अब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट खालामहरब्लानो जाबाय।